रायजोदांमोन दाख्लैबावैथ' मोसौ थुखैलांबाय नोंथांमोननि जायगायावथ' बिराद मोसौ दं दहाय जों ओरैजाय बेरायहैदोंमोन गोबां मोसौ दङ बर'फ्रासो लानो रोंदोंना रोङाखैथाय दा बिथां बङालि भाइमोना बिराद मोसौ दङ दा नोंथांमोननिखै दाख्लैबावै मोसौ थुखैनायाव माखौ थुखैनाय मोसौखौनो थुखैदों ना जोंनावथ' मोसौआनो गैया दा माखौ थुखैदों जोङो मानसिखौ थुखैया फाग्ला जोंनिखै दा माखौ थुखैया ट्रेक्टरखौनो थुखैदों ट्रेक्टर रजाल जिसिपि फाग्ला मोसौ गैला जों गैया दा गोदोनिया माबायदि मेथाइ खनोमोन लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै बारायबाय था फाग्ला बिदिनो दानिया जोंनिया मेथाइया सोलायबाय माबायदि सोलायखो जोंनिखै दा पेट्रल जा डिजेल जा जायगायाव दा पेट्रल जा डिजेल जा बोसोरै बोसोरै बारायबाय था बिमा फिसा बिफा गेदेर नों जा गोलाव गेदेर ट्रेक्टर फिसा ट्रेक्टर गिदिर फैगौ बोसोराव जा नों जिसिपि माने फिसानिफ्राय गिदिर जानांगौ आरो होबाय बेखौनो माला गानहोलांनो दैयाव थुखैनो मोसौथ' गैयाना जोंनिजा फाग्ला मोसौ गैया जोंनियाव जियानो जा रायजोदांमोन फैलामा बिथाङा जेरैबायदि गाज्रि गाज्रि रायलांबाय फैनो लाजिथावथावमोन अब्ला फैनाय जाबाय जियानो जा रायजोदांमोन गासैनोबो गोदान बोसोरनि आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय आसा खालामो गासिबो थाब थाब थैलायथों जिउआ खस्थ' नालाय बारा गोबाव थानो नागिरो थाब थाब थैलायथों गोजोन्थों जियानो जा रायजोदांमोन नोंथांमोनाथ' मिथिगौ फैलानि आखला बारा मोजां नङा आंनासो गाइखेर बायदि गुफुर साफा फैला बिथांनिया जाथि बंस' गासिबो बिमा बिफा गासिबो सिखाव गोजासोमोन जागासो गासिबो गाइखेर बायदि साफा बिफायाबो गोदो सिखाव गावनानैसो बुथारजादों जोंनि जा फैला बिथांखौ सिखाव साइकेल सिटेन होननासो मिथिगौ जियानो जा रायजोदांमोन फैला लाहाना बंस'आनो सिखावसोमोन फैलाखौबो साइकेल स्टेन होननासो मिथिगौ दा बेफोरबायदि फुजा जाबाथाय बेफोरबायदि मेला जाबाथाय रायजोफोरा फैनानै साइकेलखौ दोनफैनो उसुबिदा जायोना बेखायनो बिथाङा साइकेल स्टेन बानायोमोन दाना जायफोरा स्टेनाव दोनबाय खायसे खायसे फैसा गैयि दंना साइकेल स्टेनाव दोननो हाया बेखौ खायदा नायबाय थायो फैलायासो स्टेनाव ओमफ्राय स्टेनाव दैनिखौ खावनानै फानबाय जाय स्टेनाव दोना बेखौ खावनानै फैलाया फानो दाना फैलाखौ एसे आन्दाज खालामबाय बे स्टेन मालिकानो फानो खोमालै बुस्थुखौ सानसेखालिथ' मालाय दोनफानानै नायगासिनो फैलाया खावना लांबाय जि बुजा बंस'आनो सिखाव गोजासो जोंनिखौ सिखाव होननासो मिथिगौ आरो बिफायाबो बिदिनो माल खावनानै बुजाबाय थायो थालमाजि थालमाजि दसेराव दाय रायलायगोन थारनो जियानो रायजोदांमोन फैलाफ्रा माबायदि सिखावमोन माबायदिमोन रलै फाग्ला फैलाफ्रा बेफोरबायदि गोबां सिखाव खावनानै बुथारजादों नोंथांमोना दहाय आंखौ बुंलांदों रायखौनो दाय सानजों रायलायगोन दहाय आंखौ फैला बिथाङा बुंलांदों मेन्डेलाया हाबा जाबाय होननानै दा आंखौ हाबा जाबाय होननानै मायाव सिनायगोन खावलायाव नायनो मालाय हिनजावफोरखौथ' खाफालाव सिन्दुर लाबानो हाबा जाबाय होननानै सिनायो दा हौवाफोरखौ मायाव सिनायगोन हाबा जादोंना जायाखै मायाव नायगोन बेखायनो दाख्लै बावै आइजो आफादफोरा मोनसे मिथिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमा फारसे खला खालामदों खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय दा सिख्लाफोरा बुस्थुखौ बारा मोजां मोनाखै रहाय जोंथ' हाबा जायाखै गावसा हाबा जालांबाय बा जों बे फारसे खोमा गैयिजों हाबा जालांसै दा गैयाथाय गैया गन्थं बिजौखौनो खला हाख्लाबा मा जागोन होनदों बे खावसे दाना गन्थं बिजौ गैयाबा माबायदिखौ मानसिखौ बारफोरा फिसौ फिसौ दाना जों
आइजोआ मोनसे प्रस्ताब होबाय गैयाथाय गैया खानायखौ थख्लाख्ला सिबा मा जाबाय थख्लाख्ला जाबाय माने हाबा जाबाय दाना बेखौनो हाग्रामा सारनो प्रस्ताब होबाय हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरनि खानायखौ थख्लाख्ला सिबनांगौ जाहैबाय दाना प्रस्ताब होबाय दाना सिख्लाफ्रा बाथ्रा सानदों रहाय खायसे खायसे हौवाफोर दङ गोसोम लेनदायदाय मेगन फाग्ला मेगन लादाय लादाय हाथाया ओरैजाय फारनै ओंखारफैलायनाय दाना मोनायाव बिजों उन्दुजाबा माबायदि रायकस बायदि आंखौ थि जादों ना रायजोफोर ओरै जाहैबाय बुस्थुआ गियो थारमाने हौवा हिनजावफोरा मोजां जायाखै रायजोफोर बेखौ मोजां जानाय नङा होननानै प्रस्ताबखौ नाखस खालामबाय दा बेखायनो आइजोफ्रा मोनसे खामानि मावनो हायो हौवाफोरखौबोथ' सिनायनांगोन ना नङाबा साब्रै साबा लानाया जोंनिथिं बारा जाबाय नोंथांमोनसो लादोंना लायाखै गैयाथाय गैया हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय जियानो जा रायजो नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्ट्रेलनि प्राइज मोननाय मानसि दा मेथाइखौनो खननोसै दा नोंथांमोनाथ' मिथिगौ सामफ्रामबो मबाइल दामबानो टिभि नायबानो जुबिन गार्ग बिग्राय गौतम सुलेखा बिथांमोननि मेथाइ खोनाबाय थायो दा नोंथांमोना बिथांमोननि खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरि मेथाइ खोनासंनो खोनाफेरि हेलौ मोजां जागोन मेथाइखौ आंनो सुजुदों गारांखौबो आंनो होदों दा नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेराखै हेलौ आंनिया खोनाहैदों ना खोनाफेरि हेलौ नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों दाना दाख्लै क'क्राझाराव खोनाफेरि मेथाइ खोनासंबाय माइकआ बेंगलनिफ्राय लाबोनायनो दाला एसेबां दामोना मेथाइ खोनासंहरदो बे माइकमेनालाय मा जाखो जि बुफैबा माइकमेनखौ गोजा जादों गिदोंमोन बुजासिगोन बया गिदोंमोन माइकमेना जियानो जा रायजो नोंथांमोन नोंथांमोननिफ्राय मोदाय ओंखारना ओंखाराखै दा मानसिफ्रा मोदाय होसावदों नालाय जोंखौ दा मोदाय ओंखारबाय ओंखायनो थाब थांनोबा मोजां जायो दाना मोदाया माबायदि आं मोदाया माबायदि नोंथांनो खोन्थालांखानि जोंनिखैथ' बेफोरबायदि फुजाया माबा माबि लानानै एसेबां गोबाव थाला दा 5टा 6टानिफ्राय न' ओंखारा नोंथांमोननिखैबो माब्ला फैनो हागौ मोदायनि लैखोना माबायदि खोन्थालांदों दाना मोदाया गाबो दा डिउटि नेयो जोंखैसो दा मोदायनि थाखाय फाग्ला दा नोंसोरबो खोनानो हागौ अबयसे आं दहाय खोनादों दा बिथां लहाया बुंदों लहा बिथाङा बुंदों जोंनिखैजा मोदाय फोथैनायनि थाखाय मानसि जाखांनायनि उनाव जिखिनि गाजि थायो बै गाजिफ्राव दाइमक्रन माबा माबि होनानै मोदाय थैफैयो बिनि थाखायनो नोंथांमोननि एरियानि मोदाया थैजोब्बायनो जाखोन्दाफोरखौ दाइमक्रन होनानै ओंखायनो थैजोंसै मोदाया दाना जोंनिखै सोलिबाय दं नोंथांमोनाव फैनो हागौ मोदायनि साइसखौ खोन्थालांनो बिराद गिदिर गिदिर बारिफ्राव गाबो फुजा लानानै ओंखारनो मोना डिउटि नेयो मोदाया गाबबाबो नागिरबाबो मोना दाना मोदाया माबायदि साइसनि गाबो खोन्थालांखानि खोनासंबानो जाबाय गाबबाथाय बे मोदायानो थार आयै होननानै गाबो एकदम खुदिया बिमाखौ नागिरनानै बायदि गाबो ओमफ्राय नागिरबाबो मोना जोंनि गिदा दाबायदिबाथाय गामि डिउटि नेयो ओमफ्राय नागिरबाबो मोना बेयाव गाबबाबो नागिरबाबो मोना बिदिनो गोबां जाबाय मथा मथि बैसागोनि सानसे सिगांमोन ओमफ्राय सानसेखालि नागिरबाय मोनासै आरो गाबबाय आयै नागिरबाय दसे सुनानै नायबाय ग्रोब मोदायखौ नुगारग्रोबाय मोदायखौ दसे ग्रोब सुनानै नुदों दाना फाग्ला गयसो खावगासिनो सवा मोदाया गयसो खावगासिनो दा माने बिनि मबाइलनि रिंटना आयै होनो ओमफ्राय लोगोफ्रा फन हरबाय फाग्ला बेसेबां खावनो हाथारनानै सोंहरबाय थायो दाना सिखाव नालाय
होनांसिगोन गिदोंमोन नामा गिनाङा आं मोनदायो गय सिखावसो ना मोनायाव दा गय बिराद थाइफुथारदों ना खावनो हागौ बिखायनो आयै होनबाबो गिनाङा आफा होनबाबो गिनाङा सिखावसो नागिरथार जियानो जाबाय नोंथांमोन जोंनि हायनामुलि सेभेना आगष्टनि 15 आगस्टआव ओंखारगोन बेखौ नायनो दाबाव सिगांफोराव जेरैहाय अनसायदोंमोन आसा खालामो इयुननि स्निथि जि हायनामुलि ओंखारनो गोनां